बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय बेनि बागै दायनिसे बाथ्रा दिनैहाय फोरमायनो थाखाय साननाय जादों। गुबैयै बर' कसारि गावहाय खुंथायखौ जोङो दासिमाव जोङो 4 बोसोराव आगान सुरगासिनो दङ। माखासे गोबां जाहोनाव जोङो सोरखारजों थाफानानै खामानिफोरखौ मावनायाव माखासे दिगाव जों आवगायदोंबाबो माखासे दिगाव जों आवगायजोबनो हायाखै माने जाफुङाखै। रायलायनाय जागासिनो दङ। बे रायलायनायखौ लाखिनानै जोंहा फोथायनाय दङ थाबैनो जोंनि जेंनाखौ सुफुंजागोन। गुबैयैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथा बिनि दारैहाय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया दाफुंजाफैदों। गुबैयैहाय बिटिआर गोरोबथाखौ जोङो बुंनांगोन। जिथु बाथ्रा बेनोमोन जे बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै दैदेनदोंमोन आरो बावहाय एनडिपिनि मोनसे हान्जा दङमोन आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जों जयै बा जथायै बे गोरोबथाखौ खालामना लाना फैदोंमोन आरो बेनि दारैनो बर' कसारि अनसाय गावनि खुंथाया दाफैजादों बा दाफुंजादों। दा जोङो मोनसे सामलायनाय खुंथायाव दङ इन्ट्रिम काउन्सिल जायखौ बुङो। दा बे इन्ट्रिम काउन्सिलाव थानानै जोङो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। मानोना दासिम जोंनि गामिया फोसावजायाखै बर' गामिफ्रा आरो लोगोसे गामि फोसावजायैनि थाखायनो जों बिटिआर दानो हायाखै आरो बिसायख'थिसिम जों आगान सुरैनो हायाखै। फारसेथिंजाय जोङो बर' कसारि अनसाय गावनि खुंथाया गंनै जिल्लाखौ लाफानानै सरजाबनानै जोङो बे खुंथायखौ सामलायनो गोनां जायो। धुबुरीनिफ्राय हमजेननानै जोङो सदियासिम आरो बराक सेरफांखौ जोङो लाफानानै दा सामलायगासिनो दङ। दा बावहाय जोङो खुंनाय जि मोनसे खुंथाय सामलायथ'नाय जि खुंथाय माने इन्ट्रिम काउन्सिल बावहाय जोङो 13 कौटि आरो 50 लाख रांबो मोननाय जायो। दा बिनि दारै जोङो माखासे खामानि रायजो राजानि थाखाय फिसा फिसा हानायसेबां जों मावनो नाजाबोदों। रांखौ थिखाय जोङो थोआ लोमा राननानै जोङो खामानिखौ मावनो गोनां जायो। बावहाय जों लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै बे सैथो बाथ्रा। आरो मोनसेया जाहैबाय जों जेब्लासिम रां बावजाखौ गोबां मोननो हानाय नङा। जोंनि साननाय हनाय जोंनि जि मोनसे मिजिंफोर दंमोन खुंथायनि गेजेरजों रायजोआ जों मोनसे मिजिं लानानै दङ बा जों मावनो सानो रां बावजाया बाङाय जायनि थाखाय जों हायाखै। जों नाजागासिनो दङ। दा आसाम गभर्नमेन्टखौबो जोङो नारसिनबाय थादों। मानगोनां बिथांखौ जोङो खावलायबाय थादों बुंदों रां बावजाया बाङाय जादों बारायना होनांगौ। जोङो खामानि मावनो हायाखै। धुबुरीनिफ्राय सदियासिम बराक सेरफांखौ नायनांगौ जोंनि थाखाय गोब्राब जादों। बेफोर बाथ्राखौ फोरमायबोनाय जादों आरो जोंनि मावनो गोनांथार खामानि दा जोंनि गामि फोसावहोनांगौनि खामानि बिनि खामानिया जागासिनो दङ। थाबैनो फोसावगोन होननानै बुंदों नाथाय बयबो जेंनाया दाबो जोबजोबाखै। ओरैनो दाबो हासुंनि जेंना थाबाय। टिवा ओनसोलावबो एसे जेंना सोमजिदों। टिवाफ्राबो जोंनि बर' गामिफोरखौ रोखायै दाबो नटिफाइ खालामजोबाखै आरो राभा हासुंखौ सोरखारा 6 सिड्युल बा संबिजिरारि कनस्टिटिउसन मोनसे बेलेगिसि गोनां मोनसे खुंथायाव लांनो नाजानायाव जोंनि बर'फोरखौ लानानै रायलायनायनि जि मोनसे जोबथा जोङो माबायाव फैनांगौमोन बेखौ लाबोनो हायाखै। रायलायनाया जागासिनो दङ। राभा हासुंनि जेंनाबो दा दङ। दा गोबां बिदिनो जेंना थाबाय आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनसे कमिसन दादोंमोन बाउन्डारि कमिसन। बिनि गेजेरजोंहाय सानजाहा जोंनि सिमाखौ बारायनाय बिटिआरनि सिमाखौ बारायनायनि जि मोनसे बाथ्रा सोरखारा होनानै दोनदोंमोन बिनि रायलायनायफ्राबो दाबो आबुं महर मोनाखै। जोबोद लासैनो बिनि रायलायनायफ्रा जादोंमोन जों लुबैनाय बायदि जादों। दा बोसोरनैयाथ' बाबेनलांबाय आरो गोरोबथाखौ नायोबा बोसोरबा बाबेनबाय। बोसोरबा बाबेनलांनायनि उनावबो जोंनि माखासे दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै सावरायनायावनो दङ। दा सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंना बे जेंनायाबो जोंखौ एसे सानहोबाय थादों आरो जों साननांगोन बेनि जेंनाखौ सुफुंनायखौ जों लुबैयो। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्लानि रायजो राजाफ्रा बिटिआरावबो हाबजोबनो हायाखै फारसेथिं जोंजोंबो फैनो हानाय मोनसे माबा गैया। जेरावहाय बाउन्डारि कमिसन माबायावहाय बेखौ दोननाय जादों सावरायनो थाखाय। दा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्ला मोनसे हेंगिं मोनसे हालोदाव दङ।
फारसेथिं माखासे ओनसोलफोर दङ जाय ओनसोलफ्रा जोङो पन्चायती राजनि जे खाबुफोर मोनो सरकारनिफ्राय बे खाबुखौबो जोङो मोननो हाया। बे जाहोनाव सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे ओनसोल जाय ओनसोलफ्राव पन्चायती राज गैया बेखौ जोंनि रायजो राजानि रायजो जानायनि हालोदा जोबोद गाज्रि। बे जोंखौ दुखु मोनहैयो। ओंखायनो जोङो जेंनानि सुस्रांनायखौ बा जोबनायखौ जों लुबैयो थाबैनो। दा फारसेथिं नैबेखौ आङो बुंनो लुबैगोन जाय समाव एसेमब्लि बिसायख'थि जायो एमपि बिसायख'थि जायो बे समावहाय जाय ओनसोलफ्राव दिनै रिजार्भ होननानै जाय ओनसोलफोरखौ जों बुंनाय जादों सनितपुर आरो बिश्वनाथनि बे ओनसोलखौ रिजार्भ होननानै दावगानायनि खामानि बा दावगाथायनि जि खामानि मावनांगौ बेनिफ्राय जानगाराव दोननाय जादों नासयनानै दोननाय जादों जोंनि बर' थानाय हालामफोरखौहाय। फारसेथिं बिसायख'थि फैयोबा एमएलए आरो एमपि बिसायख'थि फैयोबा बै जायगानि सुबुंफोरनि भट लानानैबो देरहालांबाय सोरखारबो जाबाय। दा बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। जेराव जोङो भटनि मोन्थाय मोनबाय रायजो जानायाव जों दा दङ बेफोरखौ नायोबा जोंखौ फरेस्ट हिसाबाव दङ होननानै बिदि दाय होनानै होखारनो नागिरदों बा सम सम इलेक्सननि नटिस थांनाय बेफोर जोंखौ सानहोदों जिंगासिहोदों। ओंखायनो गभर्नमेन्टखौ बुंनो लुबैयो आङो जे थाबैनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ। हाग्रानि जेंना जेरावहाय 2006नि मोनसे फरेस्ट रुलार एक्ट दंमोन बे एक्टनि दारैहाय ट्राइबेल सुबुंफ्रा जेराव फिसाखौ मोनो रायजो मोनजानाय जि खाबु होदों भारत सरकारा बे आयेनखौ आसामावबो मोजाङै मावफुंनांगौ बेखौ जों लुबैयो। आरो ट्राइबेलफोरनि सायाव जेबो हाराशथि बे जानो नाङा। जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौहाय मोनसे जोङो हाग्रा ओनसोलाव रायजो जादों होननानै जों मोनसे सम सम जोङो मोनसे फोरमान बिलाइजों सिगिहरनाय जायो बेफोर नटिस होनाय जायो बेखौ बन्द' खालामनांगौ बेखौ होबथानांगौ आं बेखौ बुंनो लुबैयो। दा जेंनाया गोबां दङ जाय जेंनाफोरखौ जोङो सौसिनांगोन जयैनो सौसिनांगोन।